हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ खनसेबाव बरायबावबाय लोगोफोर दिनैनि भिडियोआव आङो वाइटि स्टुडिय'नि माखासे आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनो सानदों गोबाङानो कनफ्यूज वाइटि स्टुडिय'खौथ' एसेबाबो मिन्थियो बाट गोबाङानो बांसिनानो मिन्थिया ओके अब्ला आं वाइटि स्टुडिय'नि सोमोन्दै एसे सावरायनि बेहाय वाच टाइमा माब्रैहाय आरो साबस्क्राइबार बेसेबां मोनदों इमप्रेसन्सआ मा इउनिक भिउवार्सआ मा ओके क्लिक थ्रु रेटआ मा ओमफ्राय बेसेबां भिउसआव बेसेबां नोंथाङा वाच टाइम मोनदों आरो इउनिक भिउवार्स बियो मा जायो आरो साबस्क्राइब खालामनाय बिथांमोननिफ्राय नोंथाङा बेसेबां वाच टाइम मोनदों आरो साबस्क्राइब खालामैफोरनिफ्राय बेसेबां वाच टाइम मोनदों ओके बेफोरनि सोमोन्दै आं एसे एक्सप्लेन खालामनो आं बे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन अब्ला भिडियोखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां फार्स्टआवनो वाइटि स्टुडिय'खौ आं बेहाय अपेन खालामबाय अपेन खालामनानै नोंथाङा फार्स्टआवनो एनालिटिक्सआव क्लिक खालामदो एनालिटिक्सआव क्लिक खालामनाय बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय बेयाव फार्स्टआवनो दं इउर चेनेल गट 3860 views in the last 28 days आंनि चेनेला माने नोंथांनाबो बेसेबां मोनदों बारा मोननो हागौ बा खम मोननो हागौ लास्ट 28 डेजनि गेजेराव आङो 3860 आङो भिउस मोनदों आरोखि ओके बिनि गाहायाव दङ वाच टाइम बिनि गेजेराव आङो वाच टाइमखौ मोनदों 214 आवार्स 214 घन्टा आङो वाच टाइमखौ मोननाय जादों आरो लास्ट 28 डेजआव बिनिफ्राय साबस्क्राइबारखौ मोनदों आङो प्लास 84 आं साबस्क्राइबार 28 नि गेजेराव आङो एचिभ खालामनो हादों बिनिफ्राय दङ रिचआव इमप्रेसन्स गोबाङानो कनफ्यूज बे इमप्रेसन्सआ मा 50.4K माने 50,000 आंना इमप्रेसन्स जादों आरोखि इमप्रेसन्सआ मा जेरैहाय हमनानै ला दसे थाथ' आं खिन्थानि आं बेयाव इउटिउबखौ अपेन खालामबाय ओके इउटिउबखौ अपेन खालामनाय लोगो लोगो फार्स्टआवनो नै बबेबा चेनेलनि बड' टेकनि चेनेला आंनि इन्टारफेसआव मोखाङाव नुजाफैबाय नङा होमबा बियो इमप्रेसन्स बे मोनसे इमप्रेसन्स आं जेरै आङो ओरै लांबाय थायो जायनि चेनेलनि भिडिअ'आ आंनि माबायाव डिसप्ले इउटिउबाव नुजाफैयो रिकमेन्डेड जाफैयो बेहाय बिनो इमप्रेसन्स ओके बिनो इमप्रेसन्स नै सोरनि चेनेला बेयाव नुजाफैदों बियो इमप्रेसन्स मोनसे मोनबाय ओके आङो बिदि नायनानै जुदि आङो बिनि भिडिअ'खौ आङो क्लिक खालामबाय क्लिक खालामनानै जुदि आं नायो बियो मोनसे इमप्रेसन जाबाय आरो नायालासिनो ओरैजाय स्किप खालामनानै आङो थांबाय थायोब्ला ओके बिदि आं नायालासिनो स्किप खालामनानै थाङोब्ला बेयो मोनसे इमप्रेसन्स जाबाय ओमफ्राय जुदि आं बिनि भिडिअ'खौ ओरै नुनानै नायो बियो क्लिक थ्रु रेट जाबाय ओके बेयाव आङो क्लिक खालामबा बे मोनसे क्लिक थ्रु रेटआव मोनसे पइन्ट मोनसे दावखोहैबाय आं जुदि नायालासिनो बिदि स्किप खालामलांबाय थायो बिनि माबाया बेयो इमप्रेसन्स आरो ओके इउटुबा बुंदों जे भिडिअ आपल'ड खालामनायनि 72 आवार्सनि गेजेराव नोंथांनि साबस्क्राइबारफोरनि बा साबस्क्राइबार नङैफोरनोबो रिकमेन्डेड जुदि जायो अब्ला 72 आवार्सनि गेजेराव बयनोबो देखायो होननानै आपल'ड खालामग्रोमोना देखायाबो जानो हागौ आरो बांसिनानो साबस्क्राइबारफोरनाव नटिफिकेसन अल जुदि खालामनानै लायो बेथ' नटिफिकेसनाव थांखायो बेना दा जुदि नोंथांनि भिडिअ'खौ सोरनाव इउटुबा रिकमेन्ड खालामहरदों बा इउटुबा नुजाहोदों ओके जेरैहाय नैबे नुजादों आंनियाव नैबे चेनेला नुजाफैदों बेफोरनि भिडिअफ्रा आंनि माबायाव नुजाफैदों आं बेखौ क्लिक खालामा बेयो आंनि गोसो नङा होमबा बे जाबाय मोनसे इमप्रेसन्स होमबा आङो बेगाव लांफिननोसै ओके दानिया 50,000 जन आंनि भिडिअसफ्रा माने डाइरेक्ट गुबुना इउटुबनि एप्लिकेशनखौ अन खालामग्रोमोना आंनि माबा भिडिअआ बिनि फार्स्ट नाम्बार बा सेकेन्ड नाम्बार थार्ड नाम्बार जिखुनु बियो नायदों आरोखि आंनि भिडिअखौ क्लिक खालामदों खालामाखै बेयो बिनि खोथा आरो क्लिक खालामदोंब्ला बेयो क्लिक थ्रु रेटआव मोनसे पइन्ट जाहैयो आरोखि दा बेयो इमप्रेसन्सआ 50K इमप्रेसन्स माने 50,000 जन मानसिनो आंनि भिडिअखौ हरदों आरो इउटुबा ओके आं माने नुजादों आरोखि बिसिनाव रेंक जाहैदों अब्ला 50K नि गेजेराव मास मोनसेनि गेजेराव 50K मानसि जननो आंनि भिडिअखौ हगार हरदों इमप्रेसन्सआव ओमफ्राय आङो मा होनदों बिनिफ्राय टटेल आङो 3000 भिउस मोननाय जादों आरो 50,000निफ्राय आङो अनलि 3000ल' भिउस मोननाय जादों आरोखि 50,000 जन मानसिनि देखायबाय ओमफ्राय 50,000नि गेजेराव आंनि भिडिअखौ नायग्राफ्रा माने 4000खौनो हमना ला आरो 3.8K ओके 4000खौनो हमना ला 4000 जन मानसिया 28 दिननि गेजेराव 50,000नि गेजेरनिफ्राय
आङो 4000 भिउस मोननाय जादों आरोखि एसेबाबो ओमफ्राय बिनिफ्राय आङो वाच टाइमखौ मोनदों 214 वाच टाइम आङो घन्टा 214 आवार्स आङो मोननाय जादों आरोखि बे इमप्रेसन्सनिफ्राय दानिया आरो नेक्स्टआव आङो इमप्रेसन्स क्लिक थ्रु रेट गेजेराव बांसिन माने नायनाया आंना 5.3% आखौ only 5.3 बेहाय इमप्रेसन्स क्लिक थ्रु रेटआ जुदि हाई जायोब्ला जोबोद मोजां 10, 12, 20 सिम जाहैबाथ' नोंथांनि चेनेला एकदमबारे बिराद माने ग्र' जाबाय आरो होननानै सानना लादो आरो माने पात्ताखौ मोनला आरो नोंथाङा जे माला बिदि ग्र' जाखो बेयाव आंना एसे खामानि मावनो गोनां दंबावो कीवर्ड बायदिसिनाफोरखौ ओके ओमफ्राय इमप्रेसन्स क्लिक थ्रु रेटआव 5.3% बे 5 अभार जानांगौ आरोखि 6, 7, 8 जानांगौ होमबाना चेनेला जोबोद मोजां आरोखि दानिया आङो आरो स्क्रिल माबा खालामबावनोसै नै बियो भिउस 3.8K भिउस बेखौथ' आं खिन्थाखाबाय ओमफ्राय नैबे इउनिक भिउवार्सनो दाना इउनिक भिउवार्स बे इउनिक भिउवार्सखौ सिगां गैयामोन बे एसे आपडेट फैदों बेयो 5 मान्थसो जाबाय आं बिनि सोमोन्दैबो भिडिअ बानायखाबायमोन नामाथाय इउनिक भिउवार्स माने नोंथांनि चेनेलाव गोदान भिउवार्स माने नोंथांनि चेनेलखौ मालाबाबो नुफेरा मालाबाबो खोनाफेरा मालाबाबो नायफेरै मानसिफ्रा नोंथांनि चेनेलखौ नायदों जोबोद मोजां खोथा 864 माने 864 गोदान भिउवार्स आं मोननाय जादों आरोखि गोदान भिउवार्स मालाबाबो बे आंनि चेनेलखौ नुफेराखैमोन बे आंनि चेनेलखौ नुबाय आरोखि दा नुनानै आंनि भिडिअखौबो नायबाय बिथांमोना 864 जन माने निउ भिउवार्सआ आंनाव इउनिक भिउवार्सआ आंनि चेनेलखौ भिजिट खालामबाय आरो बेखौनो होनो इउनिक भिउवार्सनि ओमफ्राय पर 3 मिनिट मोनफ्रोमबो भिडिअआ 3 मिनिटनि जुदि बारा दङ अब्ला बेखौ 3 मिनिट पर 3 मिनिट 20 सेकेन्ड आंनि भिडिअखौ नायनाय जादों आरोखि जोबोद मोजां 1 मिनिटनि खमबाथ' चेनेला बिराद डाउनाव थाङो बाट आंनि भिडिअखौ मिनिमाम मेक्सिमाम 3 मिनिट 20 सेकेन्ड नायो आरोखि बांसिनानो नायजोबो बाट नायथारैया 3 मिनिटबाबो नायनानै आंनि भिडिअखौ दोनो आरो ओमफ्राय इउनिक भिउवार्सखौथ' आं खिन्थाखाबाय बिनिफ्राय साबस्क्राइबारखौबो बेयाव खिन्थाखाबाय अके ओमफ्राय बिनि गाहायाव आङो अडियन्सआव आं गाहायाव फैगोन गाहायाव फैनानै आङो नैबेहाय देखायगोन नोंथांमोननो वाट्स टाइम फ्रम साबस्क्राइबार आङो साबस्क्राइबारफोरनिफ्राय आंनि साबस्क्राइबारफोरनिफ्राय आंनि फेमिलिफोरनिफ्राय आङो वाट्स टाइमखौ 55.3% आङो मोनो आरो साबस्क्राइब खालामैफ्रा आंनि भिडिअखौ नायो बिसोरनिफ्राय आङो 44.7% आं वाच टाइम मोननाय जायो अब्ला आं बेयावनो मिन्थियो बांसिनानो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबाबो आंनि भिडिअखौ नायो बाट बेफोरबायदि नायोल' सम लानानै गोसो जायोब्ला नायो गोसो जायाबा नाया बाट बिथांमोना जाय साबस्क्राइब खालामाखै बे साबस्क्राइब खालामनानै लायोब्ला नोंथांमोननि जिथु आंनि भिडिअखौ मोनसे मोननै नायो नोंथांमोननि नांगौखिनिखौल' नायो बाट नोंथांमोननि थाखाय नांगौ जाबाय थाखानाय भिडिअखौनो आं हगारबाय थाखायो बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेफोरबायदि नांगौ बायदि भिडिअखौ नोंथांमोना मोनबाय थागोन आरोखि नोंथांमोननि थाखाय आङो दिनै बेलेग गाबोन बेलेग बेफोरबायदि भिडिअ बानाया अल टेकनि रिलेटेड नोंथांमोना जुदि टेकनि रिलेटेडनि जुदि भिडिअ नायदोंब्ला निस्सय नोंथांमोना मिथिनो लुगैयो नोंथांमोननि चेनेलनि थाखाय अके अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै लादो आरो नोंथांमोना गोसोबायदि आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो फल' खालामदो नोंथांमोनाबो सोलोंदो आरो चेनेलखौ नोंथांमोना थाबैनो ग्र' खालामदों आं बेखौनो एक्सपेक्ट खालामो आरोखि अके आङो दानिया खिन्थाबाय जे एसेबाबो आङो नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनो हाबाय जानांगौ बेथ' गोदान आपडेट नङा बाट बांसिनानो मिन्थियामोन नालाय आं बेखौ दिनै खिन्थाना होनाय जादों आरोखि अके भिडिअ बेखिनियावनो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार